बे समाव एलपी आरो यूपी टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बीटीसी हालामनि एलपी आरो यूपी टेट क्वालिफाइ बिजाथिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थाबैनो एपॉइंटमेन्टखौ मोननो हासिगोन एलपी आरो यूपी नि बिजाथि बिथांमोना थारैनो मोनसे गोजोनथाव खौरां जाय बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ एबा गुन गोनां बिजाथि जाय बिथांमोना बे समाव टेट क्वालिफाइ जानानै दं बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव टेट क्वालिफाइ जानाय एलपी आरो यूपी नि थाखाय बे समाव एपॉइंटमेन्टखौ होनाय जासिगोन थारैनो बेयो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 22 जानुवारि 2026 मायथाइयाव मोननो हासिगोन टेट क्वालिफाइ एलपी आरो यूपी नि बिजाथिफोरा एपॉइंटमेन्ट लेटारखौ मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बे समाव बीटीसी नि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रबिराम नार्जारी बिथाङा मोनसे गेदेर फोसावथाय होदों जे बे समाव एलपी आरो यूपी टेट क्वालिफाइ बिजाथिफोरनो फैगौ 22 जानुवारियाव बे समाव बिथांमोननो थिसनथाइ बिलाइ एबा एपॉइंटमेन्ट लेटारखौ गथायसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा बीटीसी नि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रबिराम नार्जारीनि मोनसे फोसावथाय रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव टेट क्वालिफाइ जानाय एलपी आरो यूपी नि बिजाथिफोरनो थाबैनो एपॉइंटमेन्ट लेटारखौ होसिगोन फैगौ 22 जानुवारियाव फोसावसिगोन एबा बिथांमोननो बिजाथि लाइखौ एबा बिथांमोननि थिसनथाइ लाइखौ होनाय जासिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रबिराम नार्जारी बिथांनिफ्राय मोनसे फोसावथाय होदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जे टेट क्वालिफाइ जानाय एलपी आरो यूपी नि जे डकुमेन्ट भेरिफिकेशन एबा बिथांमोननि जाखिनि जे डकुमेन्ट्सफोर बेखौ नायबिजिरनाय एबा नायफामफिननाय हाबाफारिया बे समाव कमिटि दानायनि गेजेरजों जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि अनगायैबो ग्रेजुवेट टिचार एबा जीटी नि थाखायबो बे समाव फोसावथाय होदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा फोरमायथिदों जे ग्रेजुवेट टिचारनि थाखायबो बे समाव थाबैनो बे समाव जे बिथांमोननि एबा बे समाव जे आनजादनि थाखाय एबा पोस्टनि थाखाय बीटीसी निफ्राय मोनसे फोसावथाय ओंखारगोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि थाखायबो हाई लेभेलनि मोनसे कमिटि दानाय जागोनखौ फोरमायथिदों बिथां रबिराम नार्जारी बिथाङा बे समाव एलपी आरो यूपी टेट क्वालिफाइ बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनो जे थाबैनो बिथांमोना एपॉइंटमेन्ट लेटारखौ मोननो हासिगोन फैगौ 22 जानुवारियाव मोननो हासिगोन टेट क्वालिफाइ जानाय एलपी आरो यूपीआ बे समाव बिजाथि लाइखौ एबा बिथांमोननि एपॉइंटमेन्ट लेटारखौ गासै 984 बिजाथिया मोननो हागोन एपॉइंटमेन्ट लेटारखौ 984 बिजाथिया मोननो हागोन एपॉइंटमेन्ट लेटारखौ बे बाथ्राखौ फोरमायथिदों मावफुं सोद्रोमा बिथां रबिराम नार्जारी बिथाङा ভ্যাকেন্ট পোস্ট আমি দুটা ক্যাটেগরিত আছে ফার্স্ট ক্যাটেগরি হল আমার এলপি ইউপি ইয়াৰ কাৰণে যিখিনি ভ্যাকেন্সি আছে এই ভ্যাকেন্সি টোটাল 984 আছে আৰু এইবিলাক ফিল আপ কৰিবৰ কাৰণে যিটো এসআইও এপ্ৰুভাল পাব লাগে অসম চৰকাৰৰ পৰা আমি পাইছোঁ আৰু ওচিৰে আমি এই 984 পোষ্ট যিটো আছে এলপি ইউপি যিসকল টেট কোৱালিফাইড আমাৰ কেণ্ডিডেট আছে এওঁলোকৰ আমাৰ এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিব আমি ইতিমধ্যে এটা ষ্ট্ৰং কমিটি গঠন কৰিছোঁ আমাৰ স্ক্ৰুটিনি এণ্ড সিলেকশ্যন কমিটি এওঁলোকে এতিয়া গোটেই ডকুমেণ্টছবিলাক তন্নকৈ ৰিভেৰিফিকেশ্যন কৰিছে আৰু ৰিভেৰিফিকেশ্যন কৰাৰ পাছত মই আশা ৰাখিছোঁ মানে 22 জানুৱাৰী আমি গোটেইখিনি 984 পোষ্টৰ এগেইনষ্টত এপইণ্টমেণ্ট টিচাৰ এপইণ্টমেণ্ট আমি দিব পাৰিম ইয়াৰ পিছত আমাৰ চলিব মানে 901 গ্ৰেজুৱেট এণ্ড পোষ্ট গ্ৰেজুৱেট টিচাৰ আছে এওঁলোকৰো আমি এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ কাৰণে প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ কৰিছোঁ আমি কিছুমান আমাৰ যিবিলাক ভাল এডুকেশ্যনিষ্ট আছে ভাল তেনেকুৱা আমাৰ মানে কি কয় শিক্ষাবিদ আছে একেসকলক লৈ এটা কমিটি আমি গঠন কৰিবলৈ লৈছোঁ এই কমিটি গঠন কৰাৰ পাছতে আমি এডভাৰটাইজমেণ্টৰ ব্যৱস্থা কৰিম
আৰু ইণ্টাৰভিউ পাতাৰ ব্যৱস্থা কৰাৰ পাছত যোগ্য আমাৰ ছাকচেছফুল কোৱালিফাইড এই টিচাৰ মানে কি কেণ্ডিডেটবিলাকক টিচাৰৰ কাৰণে এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব এপইণ্টমেণ্ট পিয়ৰলি ট্ৰেন্সপাৰেণ্ট হ'ব আৰু অন দি বেচিছ অফ মেৰিট এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ আমি ব্যৱস্থা কৰিম